नोङो मा जादों मा जायाखै एसेबो थाल लाला नामा नोंलाय ओजों आरो हनै मिस्टारफ्रा मैया इसमेल लगायखानायखौनो फैसा मोनैनि मावाखिसै ओरैनो थांफिनबाय आंखौसो रागा जोंना मावदों बे बेखारफ्रा बिदिसो खालामबावदों गामिनि मिस्ट्रिफ्रानो बिदि मावनो रोङाब्ला मावनो हाबा मानो ओंखारदों बिसोरलाय हा मिस्ट्रिखौलाय बिसोर मालाय फैसा मोनाबा बोरै मावबाय थानो हानांगौ बिसोरना मालाय उदै गैया जाहैबाय संसार गैया गोदाव सोराव बे बुहुला आंनि नामा सरखारनिसो बुहुल दा बेलाय सरखारालाय हरबाय नालाय हरबाय मानो बिदि जरेद फैसा हरनांगौ जाखो आसि थुयनो मोनाखै होनखाबायना आसियानो जलंबायबायनानो थैयानो गैला ना माथाय थुबाबो जायाखै दाख्लै थुयफिनांगौसो एसे साननैसो लोङालासिनो थानानै थुयफिनसां ओंखायनो एकाउन्ट नाम्बारखौ आंनिखौ होनो होनखाथारदोंमोन आङो लानानै खारजानो गिबाय नोङो आंनिखौ हराखिसै गिया जायो गिगौमानि गगौ होनदों जाम्बिसिया दाउ अमा फाननायनि फैसाखौनो लाना खारो आरो बेलाय न'नि सरखारनि मोननाय एफा बुरजा फैसा लाजिनोबो रोङा मानि फैसा लुबैया नंथारगौ नोंलाय आंखौलाय खारनांगौबालाय मानो फैसा लाना खारलायनांगौ आंलाय आजिखालिनि सेंग्राफ्रा हौवाफ्रा दा हाबा जाखानाय हिनजावफोरखौ फैसा गरसे गरनै लांफायाबा लाना खारगोनलै आजिखालिनि हौवाफ्रा थाखा फैसायानो गैला हिनजावफोरनिखौ लानासो खारो गावहा फैसानि लुबैया नालाय गावहाथ' सोरबा हिनजाव फैसा गोनां गोसथोलाबायबा खारसिगौसो बियो आंलाय मा खारबाय बायनांगौ जाखोसै हिनजावनिफ्राय जौखौ साबसिन मोननानै थाबाय थायो आङो दस्राव खारनानै थाङोब्ला बहा जौ मोनलोंहैनो आंलाय दामानि नोंनि फारसे सोफैसो नुगासिनो आङो सोरबा अजा फैलाय सोरबा डक्टर फार्मासिनो फैलाय सोरबा बिदिनो सेंग्राफोर फैलाय माला सोर डाक्टर अजा सोफै खालामलायखो आंनि खाथियावलाय गाज्रि फाज्रि रायलायनो रोंगौ बियो हनै रोदाया हिनजाव लाबोबायनो हाबा जानोसै मा होयो बियो बे रोदाया कम्पानियाव थांनाया मालाबानो फैफिनलायबाय आरोखि आजिखालिनि सेंग्राफ्रा बिदिसो हिनजाव लानो लुबैनानै थाखा गैयिनि कम्पानियाव थांनानै बोसोरनै बोसोरथाम मावनानै फैसा एसे खामायनानै हिनजाव लाफैनायनिसो बुद्धि आरोखि हा बे रोदाना बेगेंफ्रा रोदाफ्रा राबायसो दानि हिनजाव लालायलायनो न'आव रावबो गैया नालाय हिनजाव गैया मा गैया न'आव बिफा हारसिङैल' सोर संनायखौ जानांगौ फिसा मालाय ओंखायनो लाबोबाय आरो मा ओंखायनो मालाय कम्पानियाव थांनानै थाखा खामायनानै लाबोदों नोंहासो खुरिया आरो मा होयो नोंनि बादिब्ला थारमाने बिमा गैया बिफा गैया ओंखाम संग्रा रावबो गैया होननानै उन्दैयावनो हाबा जानांगौ आरोखि बे न'नि सरखारनि मोननाय फैसाखौनो आसि थुनानै हैगोन आं बे न'नि फैसाखौ हैजायो नामा गोदाव सोराव रायलायनो रोंगौ बियो न'आ लुनो हायाबा आद्रा थाबा जेल जाबासो जेल जानांबासो बद मोनगोन बियो न' मोननायनि सिगां 3-4 हाजार लांखाबाय ओरैहाय माखासेफ्रा ओमफ्राय आं बे हाबायाव रायजोनि एसे एनै हाबा हुखा सुंथानायावलाय 2,000-3,000नि जिनिस बख'ना हैनायालाय माथो जाखो नोंहालाय सरखाराबो सरखार बे एग्लां थाखाजोंलाय मा न' लुबाय बायजानोसै गोदाव सोराव ओरैनो न' लुफुंनो हायाब्ला चेयारमेन मेम्बारफोरखौ जेलाव सोदला हरनायनिसो फाव जादों बिसिना गोदाव सोराव मालायफ्रालाय बोरै लुनानै लागासिनोलाय गासिबो होदेरजोबनायसोलै मालाय थाखा गोनां फैसा गोनांफ्रा बे सरखारनि न'खौ लुथारनांगौब्ला सिबानो फिदिंजाया बहाबा थोखसि गंसेयानो दोनजाया गोदाव सोरावनो नायनाय बे रोदा फाग्लानि हिनजावखौ माबायदि एसे साइसब्ला एसे बुरजा होनोसै असाइसब्ला बारा होला आरोखि दुगा फागा बांद्राय दाहोलाबायबोखा जों बादिया बानाबालाय सोरथो बानोब्रा आजिखालिनि बे एसे गोलाव गिदिरफ्रा माहाजोनफ्रा बारा बाना जों बादि जाम्बि जाम्बाफ्रासो मानबावो दे नायनो होनलाय नायदो आरो जौफोरखौ दा लोंलाबाय साननैसो थानो होननाया जौजोंसो थांनानै दं आङो आरो नों बादा होबा जागोन नामा आसि थुबाबो फैसा गजाग्राङा लासिंसिं